Hey, good morning guys. नै जोंहा दा माने न'आव थांनो ओंखारबाय आरो ना दिनै सबबो आंबो थांफागोन आरो दिनै थांनो गासिबो रेडि जाजोब्बाय जोङो बड़ा हरामी हो बेटा जों दा थांनोसै आरो पप्पी नोंथ' थांसिगोन माबायदि मोनदों माबायदि मोनदों थांसिगोन नि जाना थानो गोसो गैयामोन hey देखो रोलाय थांसिगोन नि माबायदि मोनदों नोंसोरो ए थांसिगोन नि मोजांसो नांदोंनो थानो मोजां मोनाखै होनबा जोंनाव नै दा जोङो फैयै रुमनिफ्राय फैबाय आरो फैनानै दा मामानि लोगो सासेनाव ओंखाम जाना थांगोन आरो जोङो ओमफ्राय दा जों टाउनाव दङ सिलायबा टाउनाव दंफैयो ओमफ्रायो मामा मोना माबायाव थांदों आरो बैयाव मेथाइ लायनो थांदों जों दा नेबाय दं जों साथामजों बाइकआवनो आरो पप्पी नै जोङो दा मामानि लोगोनि रुमाव दंफैयो आरो ओमफ्राय ओंखाम जानो नेबाय दं ओंखामा मोनथ'वाखै आरो दाबो जिरायना दं नै जों खावथं पप्पीया मा जाखो गाइस ओंखाम दाबो मोनजायाखै नै जे उन्दुसो दङ दा ओंखाम मोनजायाखै ओंखाम उखैजोब्बाय दाबो ओंखाम मोनजाला नै दासो ओंखाम मोनजाबाय दासो जानोसै नै दा जोङो ओंखाम सोखाम जाखांनानै न' फारसे ओंखारबोबाय आरोना दा जों न'आव फैबाय दं नै गाइस दा जोङो जनायाव सफैबाय आरो जनायाव सफैनानै दा एसे हाथाय खालामलांनो नागिरदों आरो न'नि ना थ' एसे हाथाय खालामलांनोसै जों जनाय बाजारखौ खोन्थानि र' नोंसोरनो एसे नै जनाय फिसासा टिक्लुक्लु ओइ नैथ' बेखौ मैगं बागान आरो ना Malana? Gimana sih ya? Ya, kalau bukan ada. Mana ada ya? Kunjian ada. Lokel जोगोनार बिजौ. ओइ लाव बिजौ. ये जोगोनार. Iku lah nama iku na iku. Nah, hatai kalam खांबाय आरो नै जों मा लाखो गाजर बिन बिलाहि माबा माबि लाबोबाय नायनायखौ राधिका बाथारबाय बिमा मोना हाथाय खालामबाय दं फैथ'वाखै फैबाय दं दा डाइरेक्ट न'आव थांनोसै आरो न'आव सहैबाथाय लोगो मोनबाय दं फाइनाली नै दा जोङो न'आव सफैबाय एकदम सफैथारबाय आरो रियालाहानि न'आव सफैना दङ जोङो नै मानसिफ्रा बुस्थुफ्रा नै आरो लाबोबाय था
Ayo Riana sih gitu-gitu termatu. Hah? Kada मोनबोबाय. Topla. नै guys पपिया उरिखौ नैबे गिलासाव सोनानै इयाव एगारफिनजोब्बाय नै. एसे दुस्थु नोंलाय. ओइ नै हमगासिनो मासे हमो आरो ओइ खालामनाङा हामा हरनि बुस्थुखौ. हामा. नै बेसरा नै उरायलांनो हायाखै. बिरदो ए गाङा गाजोब्बाय आख' नै. बेसरा बिरदो बिरनो हायाखै. ओइ हामा. गोदो जों बिराद जायोमोन आखौ उरिखौ बिराद ओंखारखायोमोन ना माबायाव मा होनो सिलाफोराव सिलायाव ओंखारनो बुराद जा The next day. Hey, good morning guys. Good morning. नै दा जों सिखारनो नागिरबाय आरो पपिजों ना पपि ada पपिया मैया न'आव थायालासिनो आंजोंसो फैफादोंना दिनैबो थाङानो आं थांबासो थाखागोन पपिया माने आंजोंसो थाबाय थाखायो आरोना पपिया आं फैबाथाय बेनो न'आवनो थाखाया आंजोंसो फैखायो बियो पपिया मामा हारसिं मामा बिदिब्ला जों दा सिखारनोसै ना नै पपिया जोंना स्कुल थांसिगोन नायनो थांदो दे दायो फै टाटा बाय बाय नायलाय सानैबो थांदो नै जोंना पपिया गेलेबाय दं ओइ नै पुरा गामिनि गथ'फ्रा ज' इयाव जि मोजां गेलेगासिनो ना फोथाराव गोदो उन्दैनिखौ गोसोखांगुलायो आरोना इफोरखौ नुबाथाय नै जोंहा पपिया हारसिं थांनो जायाखै पपिया बिराद गेलेबाय आरोना दहायनिफ्राय ओंखायनो थांनो हायाखै नै इसोरो मिक्सार जानो थांदो आरो मिक्सार जानो थांदो इसोरो गितानजलिया मालाय थांबाय गितानजलि इदि फैलाय खालांबाय लाजिलांबाय जे दिनै थांबाय नै गितानजलिया लाजिदों नामाहाय देरथारबाय माथो गितानजलि देलाय सानैजों लोगो जालाय सानैजों लोगो जाब्रा लाजिदों नालाय सानैजों लोगो जालाय दे बा सानैजों समायना जाथारबाय माथो सानैजों समान जाथारबाय दे ओरै थालाय ओरै फटक साफायनां सानैखौबो थालाय दे गोलैगोन मेंबाय खारनानै बिदानाव ने पपिया देखा रुन दादा बिराद मोजां मोनदों आरो पपिया नै बिदि गाखोनानै जक्कर दादा को खारफिन थांबाय जे बेनोमोन दा मानसियालाय नङा काक मातिस ओइ लाजिलायदों गथ'नो काक मातिसहाय आयौ एफा लाजि गितानजलि नोङो सोरखौ लेंदों नों गितानजलि खोन्थालाय जि लाजिखायो सोरखौ लेंदों खोन्थालाय बिदाया बै नै बिदाया नैयाव गेलेबाय दङ बिनानावा नेगासिनो बिदाखौ माने लेंहरगासिनो आरो खानाय हानायखौ दानस'बायसोनो खानायखौ दानस'यो गितानजलि बिसा बिफाया हारसा आरो बिमाया बर' ओंखायनो बारा बर'खौ रोङा आरोना हारसा बांसिन रायलायनाय जायो नालाय